मानो बिसिबां गोदाव सोरावनो गाननानै लाबाय थादों नोंलाय? हा? खोनादोंना खोनायाखै? मा जाबाय थायो नोंहालाय बुरि साला? मालायनि सिपाइनो डिस्टार्बनो हाथाले नोंबो बिसिबां रिल्स बानायबाय थादों सिख्ला गोरलैफोर बायदि? हाबाब सिन्दुरबो फोनाखै। Samadro. गस्लासो खाला गाननानै बानायबावदों। आयौ आयौ मा जाबावनांगौ देलाय दा? आयौ मा सिख्लाफोराल' बानायोमोन नामा दिसखौ? जों बायदिफोरा मोना नामा? बेलेगफोरानो माथो हाबा जाखानायफोरा दंगासिनो। सनमान जाजोबथारसिगोन बियो। गामिनि मानसिफोरनोबो मा होननांगौ देलाय? आयौ आयौ हालासोहां जि बुंबाय थादों गामिनिफ्रालाय बिदिनोखा। दा न' सिङाव थाबाय थाबानो जाबाय। मान सनमान जाजोबसिगोन नोङो बिहाव बिखुनजोनि। गामिनि मानसिफोरा माबा माबि होनजोबसिगोन बियो आंखौ। हाबाब सिन्थासो नांलायलांबाय आङो। आयै गामि सामि ओंखारलांनो हाला जासिगोन आं नोंनि थाखायनो। सिन्थासो नांबाय आं।